बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 14 नभेम्बर मानगोनां पन्डित जवाहरलाल नेहरू बिथांनि जोनोम सान। बिथांनि जोनोम सानखौ हादरनाङैनो गाजा गोमजायै गथ'सा सान हिसाबै फालियो। थिग बिब्दिनो दिनैनि सानाव बिटिआर ओनसोलनि चिरां जिल्लायावबो गुबुन गुबुन आयदाफोरखौ लानानै गाजा गोमजायै गथ'सा सान फालिनायखौ नुनो मोन्दों। रायखांनो नांगोनदि चिरां जिल्ला समाज जौगा बिफाननि बानजायनायाव दिनै थाइखाजरा गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथारावबो ओनसोलनि उन्दै उन्दै गथ'सा, बिमा बिफा, दैदेनगिरि आरो रायजो राजा बिथांमोनखौ लानानै गाजा गोमजायै गथ'सा सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बे गथ'सा सान फालिनाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो एबा जिल्ला समाज अनसाय बिफाना गथ'सा सानखौ मेहेरगोनाङै फालिनाय हाबाफारिखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोना बे गथ'सा सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव गोजोन आरो अनलायनायनि मोन्थोरखौ सिगाङाव दोननानै क'क्राझार थुनलाइयारि फोरबो बिमुंजों गासै मोन 100 रावनि मोनसे हायुं गेजेरारि खन्थाइ फोरबो खुंफुंनो लानाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। बे मेहेरगोनां हाबाफारिखौ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा हायुङारि मावथांखियाव दिनै 14 खालारनिफ्राय जागायनानै 15 आरो 16 खालारसिम सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन। बे फोरबोनि गुबै थांखियानो जादों गोजोन आरो अनलायनाय। बे फोरबोनि गेजेरजों गुबुन गुबुन रावनि लिरगिरिफोरनि बेसेनथियारि रोंमोनथाइफोरखौ फोरमायलायनो खाबु होनाय जादों आरो बे हाबाफारिनि गुबुन मोनसे थांखियानो जादों बड'लेण्ड बिखानि सा-सानजा भारतनि गोबां राव रावसाफोरखौ बुहुमाव सिनायथि होनो नाजानाय। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। सा-सानजा भारतनि मणिपुर रायजोआव उदखारिफोरनि गाग्लोबनायजों साबा आसाम राइफल पाइकिनि जिउ खहा आरो कामान्डिं अफिसार बिप्लब त्रिपाठीनि बिसि आरो फिसाजोनिबो जिउ खहा जादों। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला म्यानमार सिमानिफ्राय फैफिनबाय थानाय समावनो मणिपुर हादरसानि चुराचाटपुर जिल्लानि मोनसे हाग्रायाव उदखारिफोरा बमजों गाग्लोबनानै कामान्डिं अफिसार बिप्लब त्रिपाठी आरो बिथांनिनो बिसि लोगोसे 8 बोसोर बैसोनि बिथांनि फिसाजो आरो साब्रै आसाम राइफलनि पाइकि बिथांमोना उदखारिफोरनि बमजों गाग्लोबनायाव जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। मिन्थिनो मोननायाव बे मुंख्लं जानायनि गेजेराव सासे बर' बिर जोहोलाव सुमन स्वर्गीयारि बिथाङाबो मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। बिथाङा बाक्सा जिल्ला थाइखारखुसि गामिनि थागिबिमोन आरो मिन्थिनो मोननायाव 2011 मायथाइयाव आसाम राइफलाव हाबनानै हादरखौ सिबिबोदोंमोन। नाथाय दुखुनांथाव थांनाय सनिबारखालि मणिपुराव उदखारिफोरनि गाग्लोबनायजों बिथाङा गावनि बिसि, गावनि फिसाज्ला नखरखौ अरायनि थाखाय नागारनानै थांनांनो गोनां जायो। मुंख्लं बिर जोहोलाव सुमन स्वर्गीयारि बिथाङा। दानिया आरोबाव फैबावदो। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बियाबनि सिङाव थानाय सभाराम दास गोजौ फरायसालिनि 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरनो फरायसालियाव थांनाय फैनायनि राहा खालामना होनाय थांखिजों बिटिआर सरकारनिफ्राय साइकेल राननानै होदों बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारनिफ्राय सभाराम दास गोजौ फरायसालिनि 9 आरो 10 थाखोआव फरायनाय फरायसाफोरनो गासै सा 38 फरायसाफोरनो गं 38 साइकेलखौ राननानै होयो बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। बे साइकेल राननाय हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ बुङोदि बिटिआर ओनसोलखौ जौगाखांहोनो थाखाय सिगांसिन फरायसाफोरनोनो खाबु होनाय जागोन। फरायसाफोरा खाबु बायदियै फरायनो मोनब्लासो जौगाखांनाय थासारिया बिटिआरआव थाबैनो फैगोन होननानै बिथाङा फोरमायथियो। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।